स' गाइस दिनै अखा हाहां गोसो गोथार नोंथांमोनखौ मिस्टार बड' इलिउसनाव बयखौबो बरायहरबाय नै जोंहा दा नै आजामोनाव दङ आजाया हरलेक्स जागासिनो दं आरो हरलेक्स ना मा नाम होनोमोनलाय दंना गैला आथा गाइखेरजों लगायनानै जानांगौ गाइखेर गैयाबा जेबो नङा गोदै आथा खायो आंबो दाख्लै जानायदोंमोनलै गोरानै उन्दैयावबो दा मोनजाफेरबावाखैसो आङो बिदिखौ दा जोंहा चिकेन बिरियानि संदों नै एसे जानो नागिरदों आरो आजानि बाहागखौबो जाजोबमोनलै आङो हा बुथारगोन हामाब्ला बिदि होनो नै आजा लाहानाव रहिल लाहानाव जोंहा माबा चिकेन बिरियानि संदों ओमफ्राय जानो लिंहरनायखाय आं एसे जाफैदों आरो जायखिजाया मा चिकेन बिरियानि बे मिथिया अ चिकेन नंगौना नामोनथाय दङ बयलार चिकेन दङ दंना गैया चिकेन ना किचेन होनो नै आजा रहिदिनिया नै जोंनो दै होफैदोंना नै आयु दाउआ आजा देन्जार दं माथो बे दाउखौ जाजोबगोनलां र' मासे हमनानै नोंसानिखौ आयौ नै बायबाय माथो माबायाबो थांलाय हमैलाय दाउखौ हमैलाय मासे आयौ बोरमा फिसाखौ बामलाय बोरमाखौ बामब्रा नारिया हमनाङा दै नारिया हमनाङा अ हमनोनो रोङा दां ए मोजां नुदों माथो बामनो हादों दोनदो बेयाव जिरायफैदो दै लुफैदोब्रा नोङो ए आखाइ सु जाबाय आखाइ सुग्रो ओमफ्राय दैया लुना लाफिनदों आं दा लोंगोनब्ला एसेनो जाबाय जाम्बालाय जाबाय एसे बुरजा लायो नामा आयै सफैबाय माथो जायो जोंना लकेल चिकेन नालायथो बेदरा नै बिदि गोदानायसो आरो ओंख्रि संनायाव जानाय सिस्टेमसो जानो नायनोब्ला नोंखौ साबायदोंसो ब्रा दे आयु नै दाउ सैमाफोरा देन्जार खाथि सफैजोबबाय आइ नै दाउआ बिलाइ जालाया जा गोसो होनानै जा मोजां हाँ Kenapa? Nah? Kenapa? Nggak bisa. Gosok lanci goda nalar mama bawa ibu nalar jahit semua. Nuh, songrai ampai saya ni maba se, mama nulai ya, dukam sadang, dukam runai. Burung ya kacau su dong gue. Hei, ker, hei. Kau thalai jima zat jawai thaye, dukam runai le mana le. Hei, bara janang la, ujian ni nak jadi jawai mat, nai ni deh se. Ayo gungre gazai ni gosle abis cece, tet. Ay. No ya dan sana ada ngol fanga bayar sini ni biar sih tinggi ya terbaik. Guys, logo pada ibu terasa terlalu okai ahar sini. Cuma abjebay, mobil aku semua dah labai ni bejin dengan iksis sangat rejak kum sisa je terbaik. Iksis. Mana ini? Bila? Coba ini komisi jatar dengan oka hang atas sih.
गाइस भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना मिस्टार बर' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो शेयार खालामनो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो बाय बाय नै अखाया खोरोमलागासिनो दं खोनागोना खोनायाखै गाइस नोंथांमोना मबाइलावसो फ्लाम फ्लिम मोदानलाबायनो नुदों नै ओरैबोबाथाय मोदानलाबायनो नुयोना बाय बाय दै